मा बिगिनि तामसाफोर बायदिसो मोनबाय नामा नोंसोरो हो? कम्पिटिसन बादायलायनायफोर बायदिसो मोनबाय नामा नोंसोरो? बर' हौवा थैदों ना बर' सेंग्रा थैदों, बर' सिख्ला थैदों ना बर' हिनजाव थैदों, तामसा बिगिनि बादायलायनायफोर बायदिसो मोनबाय नोंसोरो हो? दालाय जोंखौ बुंनाया हो? मोसौफोर दाबो गियानाव हाबाखै। बर' सासे सिख्ला थैबाबो, आइजो थैब्लाबो जोंनिनो लस। बर' हारिनि बर' सासे सेंग्रा, बर' सासे हौवा थैब्लाबो जोंनिनो लस। जोंनि बर' हारिनिनो गुबुननि आखायाव थैबोला जोंनिनो लस, जोंनि बर' हारिनिनो लस। नोंसोर आरो बिदिसो दालाय हो? जोंखौ बुंनाया दालाय मा बुंबावनो? कम्पिटिसन मोनदों, बादायलायनाय मोनदों हो? सोर बारा थैयो गुबुननि आखायाव, बर' सेंग्राफोर ना बर' हौवाफोर ना बर' सिख्लाफोर ना बर' हिनजावफोर, बादायलायनाय मोनदों, धेमालि तामसा मोनदों। जोबलांगासिनो, जोबस्रांलांगासिनो दङ दे बर' सुबुंफोरा गुबुननि आखायाव। डाटा कालेकसन खालामनानै नाय, एसेबां गियानिब्ला बर' हौवाफोरा जेसेबां बुथारजादों गुबुन हारिनि हिनजावफोरदों, ना बर' सिख्लाफोरा बांसिन बुथारजादों ना बर' हिनजावफोरा बांसिन बुथारजादों, डाटाफोरखौ एसे कालेकसन खालामनानै नाय। डाटा लिस्टआव बांसिन दङ बर' सिख्लाफोरा बांसिन बुथारजानाय। सालाफोर कम्पिटिसन मोनदों, जोंनिनो लस। बर' सासे हौवा थैब्लाबो, सेंग्रा थैब्लाबो, सिख्ला थैब्लाबो, हिनजाव थैब्लाबो जोंनि बर' हारिनो लस। गुबुननि आखायाव थैयोब्ला तामसा बिगिनि मोनदों गावदों गाव। दालाय जोंखौ बुंनाया, दालाय जोंखौ बुंनाया, मोसौफोर साला बुजायनानै लाब गैया नोंसोरखौ, खुगासो रेवो। बेनिखायनो बर' सेंग्राफोराबो गुबुन जाथिनि हिनजाव हाबा खालामनो नाङा। बेनिखायनो बर' सिख्लाफोराबो गुबुन जाथिनि सेंग्रा हाबा खालामनो नाङा। गुबुन जाथिफोरनि थैयावनो दङ। ट्राइबेलफोरखौ बिसोर नायनो हाया, मुगैयो, सायावल'सो मोजां खोन्थियो बिसोरो। गुबुन हारिनि थैयावनो दङ। ट्राइबेल जाथिखौ मालाबाबो मोजां मोना बिसोरो, इउसल'सो खालामनो मोजां मोनो बिसोरो, बाहायनोल'सो मोजां मोनो बिसोरो, नोंनि देहानि सोमोन्दो लाखिनोल'सो मोजां मोनो बिसोरो। गुबुन हारिनि सोरबा सिख्लाया नों बर' सेंग्राजों हाबा जायोब्लाबो बिस्रा मोनसे प्लानिं दङ, टारगेट दङ। नोंनिखौ, नोंनि न'खरखौ नाहरजोबगोन, नोंनि हा हु सम्पति बेसेबां दङ, नों साखरि मावो ना मा मावो, नायजोबखांनायनि उनावसो, नोंनि डाटाखौ कालेकसन खालामखांनायनि उनावसो सोरबा सोरबा हाबा जाफैगोन बर' सेंग्राजों। बर' सिख्लाफोरखौथ' लाखाया, बेथ' 100%। खारन सासे बर' सिख्लाया नों हाजार मोजांमोन, सासे गुबुन हारिनि सेंग्राजों थाङै थाङै नों गारजाखागोन आरो जुदिअ लाजायोब्लाबो जोबोर इनाय खालामजाखागोन। नाथाय बर' सेंग्राफोरनि खेथ्रआवब्ला गुबुन हारिनि जुदि सिख्लाया नोंजों हाबा जादोंब्ला नोंनि डाटा कालेकसन खालामनानै लाग्रोजोबगोन बिस्रा न'खर बंस' परियाला, नों मा साखरि मावो, बेसेबां सेलारि मोनो, हा हु सम्पति बेसेबां दङ। बेनिखायनो आं खावलायदों, गुबुन हारिया मालाबाबो जोंनि ट्राइबेल मानसिनि थाखाय, बर' मानसिनि थाखाय मोजां साना। बिसोरनि थैयावनो मुगैनाय दङ, नेवसिनाय दङ। बर' जाथिखौ मालाबाबो जिबनाव मोजां मोना बिसोरो। आरो नोंसोर गावदों गावनो दालाय बोरै मोनदों हा? बर' हौवा बुथारजाबाय दाखालि बुंनाया हा? बर' सिख्ला बुथारजानायखौ कम्पिटिसन बिगिनि मोनदों बिगुरफोर।